बुङो दि रायजोआव थानाय 4700 किलोमिटारनिबो बांसिन गोलाव माथावरिनि गेजेराव थांनाय बोसोरथामाव 720 किलोमिटार माथावरि बानायफुंनाय जादों। मोनफ्रोमबो बियाबाव खमैबो गंबा सावस्रि बादा फसंना 1 लाख रां थिनायजों लोगोसे बानानि थासारिखौ नायदिंना बाना जाथावना जिल्ला माखासेनि थाखाय सोरखारा आगोलावनो 52 कौटि रां दिहुनसारना हरदों होनना बिथाङा बुंथियो। मख'नो गोनांदि भुटाननि कुरिसु बान्दोनि दैया आसामाव बाना जाफैब्लाबो बे बान्दोनि जोहै 30,000 मेगावाट दै मोब्लिब दिहुननो थाखाय भुटाना थांखि लादों। 2030 मायथाइनि गेजेराव बे बिथांखिया आबुङै मावफुंजागोन। ओजोंहाय 60 मेगावाटनि कुरिसु बान्दोआनो आफां आसामनि गोबां जायगाखौनो लोमसावबोगासिनो दं। आसामखौ लाफाना सा सानजायाव जाफ्लेबाय थानाय सुबुं दैखानाय जेंनानि बेरेखायै सा सानजानि पुलिस बिफानफोरा खौसे राहा लागोन। इम्फलाव जोबना थांनाय पुलिस बिफाननि गाहायफोरनि मोनसे जथुमनि उनाव आसाम पुलिसनि डिजिपि कुलधर सैकियाया रादाबगिरिफोरनो बेनि बागै मिथिहोयो। बोसोराव आसामाव बेनि सायाव मोन 380 गसर मोननाय जादों। बेबायदि मोन 70 गसर मोननाय जायो। बिथां सांग्रांथि बांहोनायनि सायावबो गोथौथि होयो। आसामाव रायजोनि सीमा ओनसोलनि फोनांजाबथायखौ गोख्रों खालामनो राहा लादों। बेनि सोमोन्दै गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला सीमा रैखाथिनि बिथिङाव सरासनस्रा बिबान लानानै खामानि मावलांनो हादों। गुवाहाटीनि रयेल ग्ल'बाल बुहुम फरायसालिनि नब्लाङाव मैया सीमान्त चेतना मन्थ्रिनि आसाम बेबायदियै खावलायो। हादोर गेजेरनां सीमा रैखाथि रांखान्थि जौगानायाबो दाजाबथाय गोहोम मन्थ्रिया गासैखौबो सीमा ओनसोलाव गाज्रि खामानि मावनो हायैनि खावलायो। रायजो निखावरि सीमानि सिंनि नखरा 1 रांनि माइरं मोननो हादों। रायजोनि गं 38,000निबो बांसिन रानसारग्रा गलानि जोहै सोरखारा बे माइरंफोरखौ रानसारगासिनो दं। आसाम बिधानसभायाव मैया पाब्लिक डिस्ट्रिबिउशन फुड एन्ड सिभिल साप्लाइ बिफाननि मन्थ्रि फणिभूषण चौधुरीया बेनि बागै मुमिननि गुबुन मोनसे सोंलुनि फिननायाव मन्थ्रि बिथाङा मिथिहोदि गंफ्रोम रेशन कार्डनि जोहै नखरफ्रोमनो 35 किल'ग्रामहै माइरं रानसारनाय जादों। जीएसटी परिषदआ मोब्लिबनि जोहै सालायनाय मटर गारिफोरनि जीएसटीनि बिबांखौ 12 जौखोन्दोनिफ्राय 5 जौखोन्दोसिम खमायदों। मैया गोदान दिल्लीयाव जीएसटी परिषदनि 36थि जथुमनायाव बे थांखिखौ लानाय जायो। बोथोर गाज्रिनि थाखाय अमरनाथ दावबायनायखौ बन्द' खालामथ'नायनि उनाव फिन जागायबाय। सांग्रांथियारि राहा हिसाबै खुंथाया अमरनाथ दावबायनायखौ आगोलाव बन्द' खालामथ'दोंमोन। मख'नो गोनांदि बेबायदि धोरोमारि दावबायनाया गासै 4,000निबो गोबांसिन जागोन। राभा हासं गावखुंथाय परिषदआ हासं ओनसोलाव थानाय बालानि आयेन बेरेखा महल खुलिनायखौ थाबैनो बन्द' खालामनो बिथोन होदों। बेबायदि बन्द' खालामनो बिथोन होदों। सिंग्रा आरो बक'आव सिंग्रा आरो बक' दैमानिफ्राय आयेन बेरेखा बाला दैखांनायनि जाहोनाव दैमा खाथिनि नखरफोरा खहा जानांनायजों लोगोसे टेक्स मोननो गोनां बिथिङावबो खहा जानांनाय बिथिंफोरखौ नायबिजिरना बे बिथोनखौ होनाय जादों। हादोरनि लाइमोनफोरा जादों दुलुरथाय खामानि मावनायनि गोहो आरो बिसोरनि बे आदबफोरनि जौगाखांनायनि थाखाय सोरखारा गासैबो रोखोमनि हेफाजाब होनाय बेलायाव गोथौ बिबान दं। सा सानजानि रायजोफोरा रोंगौथि बांहोनाय मोनसे जथुमनायाव बाहागो लाना मिरुनि रोंगौथि जौगाखांहोनाय बिफाननि मन्थ्रि महेन्द्रनाथ पाण्डेआ बेबायदि बुङो। जथुमनायाव रायजोनि बिफान मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारियाबो बाहागो लायो। आसाम सोरखारनि हारिमुवारि बिफाननि बानजायनायाव आरो कामरुप जिल्ला खुंथाय थामहिनबा रङिया महकुमा खुंथायनि हेफाजाबाव फैगौ 31 जुलाइआव रङिया पेरेड ग्राउन्डआव जानो शर्मा बान्था रानसारनाय आयदाखौ जाफुंसार होनो रायजो सोरखारा गासैबो रोखोमनि राहा लादों। मख'नो गोनांदि मुंदांखा नायजाब फावखुंगुर दुलाल दास बैरागिनो बे बोसोरनि नटखुर्ज बान्थाखौ गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला फैगौ 31 जुलाइआव रानसारगोन। कलियाबरनि मिसायाव मैयानिफ्राय दुलाराय आसाम सिनियर इन्टार डिस्ट्रिक्ट हौवासाफोरनि सोलिगासिनो दं। मैयानि गेलेनायाव बङाइगावआ LNAP-खौ, कलियाबरआ गुवाहाटीखौ, मरिगावआ शिवसागरखौ, मिसा हकी आफादा मार्घेरिटाखौ, नगावआ तेजपुरखौ आरो सिलचरआ हजाइखौ फेजेनो। लाबुआन बाजुआव जानाय 23थि प्रेसिडेन्ट काप बक्सिं बादायनायनि फाइनाल मोननो हाबाय। स्टार बक्सार भारतनि गुबुन 9 बादायगिरिया बादायनायनि फाइनाल मोननो हाबाय।
पुडुचेरीआव जानाय एशियान ओपन स्पीड स्केटिं बादायलायनायाव सा सानजानि रलार स्पोर्ट्स एसोसिएशननि गेलेगिरिफोरा मोनसे सनानि मेडेलजों लोगोसे गासै 7 मेडेल देरहानो हायो। हानजानि मिटार दालायाव कृतिका तामुलिया सना। दुलियाजान अइल इनडोर स्टेडियामाव जानाय दुलाराय आसाम 9थि रैंकिं टेबल टेनिस बादायनाया मैया जोबना थाङो। गासै 7 जिल्लानि 350 गेलेग्राफोरा बाहागो लानाय बे बादायलायनायाव त्रिशा गगैया आइजोफोरनि सिंगेल्सआव चेम्पियन जायो। ओजोंहाय हौवासाफोरनि सिंगेल्सआव सांकब गौतमआ चेम्पियन जानो हायो। दिनै भाइरासआ सुबुंनि सोलेराव बिखानि जिउफोरखौ नाख्रेबना खहा खालामनायनि जाहोनाव सोमजिनाय मावनो गिख्रंथाव महर लानायनि जाहोनाव बे बेरामनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनायनि थांखियै बे सानखौ फालिबोनाय जादों। हादोरारि हेपाटाइटिस होबथानाय बिथांखिनि सिङाव बे बेरामखौ होबथानायनि बेरामनि आनजाद लानायजों लोगोसे बेराम होबथानायनि गुबुन गुबुन राहा लानाय जायो। आसामाव गासैबो मेडिकेल कलेजाव हेपाटाइटिस बी आरो सी बेराम सिनायथिनायनि आनजाद नायनाय खाबु थानायनि थाखाय जाजेननायावनो बे बेरामखौ सिनायथिना बे बेरामनिफ्राय गाव गावखौनो रैखा खालामना थानो थाखाय सावस्रि बिफाना खावलायदों। गोबांद्राय आथोनारि बिजिजों निसा जाथोनि मुवा लानाय बायदि बायदि जाहोनाव सासे सुबुङा हेपाटाइटिसजों नाख्रेबजानो हागौ। बुहुमाव बोसोरफ्रोमबो 10 लाखनिबो बांसिना बे बेरामनि जाहोनाव थैनो गोनां जायो। ओजोंहाय बुहुमनाङै दासिमबो 32 कौटि सुबुङा बे बेरामाव गोग्लैना दं। बेजों लोगोसे रादाबा एसेनोसै।